बाइक सार्भिसिं खालामनो थांनायावनो सुनिनांबाय सासे बर' बिफाया। गारि सार्भिसिं खालामनो थांदोंमोन खामानि मावना फैनानै 7:50 बा 7:00 बेफोरबायदि जादों आरो जानानै सार्भिसिं खालामनानै फैबायमोन। फैनायाव थिग देउलगुरि सौका बारबोनानै एक्सिडेन्ट जायो। ना हमना फिसा सानैखौ फोरोंथाय होनाय बिसि रेखा बर'नि खर'आव साग्लोबबाय रां दाहारनि गिलिर बिबान। ना हमना बे फाननानै आं न'आव मात्र सफायदोंमोनल'। ओमफ्राय सफायनाय लोगो लोगोनो माने एक्सिडेन्ट जादों होननाय खोनाना लोगो लोगो आं जेरै दङ एरैनो जों बिमा फिसाजो साइकेल लाना थांबाय। मददनि थाखाय खावलायनो गोनां जाबाय बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनिसिम बिसि रेखा बर'आ। आरो सोलिनायनि थाखाय आंहा माने ओरैबायदि गोब्राब जाना फैदो आं फिसाफोरखौ फरायहोगोन ना जाहोगोन लोंहोगोन ना बेमारिदो थागोन। बिनि थाखायनो जुदि हाग्रामा साराबो बुहुत मानसिखौ मदद खालामनाय नुदों। बिथाङा जुदि हायोबा आंखौ मदद खालामथो आरो जेब्लायबो जों सारदोनो दोङो आरो बेफोरबायदिनो थाबाय हागोन। बे दुखुनांथाव जाथाया जादों उदालगुरि जिल्ला हरिसिंगा 2 नं फासिया गामिनि 37 बोसोर बैसोनि मिस्ट्रि खामला हाजिरा मावनानै न'खर खुंनाय गबिन्द बर'नि न'खराव। थांनाय 21 जुलाइ खालाराव हरिसिंगा देउलगुरि सगाव बाइक सार्भिसिं खालामखांनायनि उनाव न' फारसे फैबाय थानाय समाव गारिनि जाब्रबथायजों गाज्रियै जोखोम जानायनि उनाव दायो गोजौ फाहामथायनि थाखाय रांनि आंखालाव भुगिनो गोनां जादों दुखुथिया न'खरा। डाक्टराथ' दायो माने आरो खनसे दा चेकआपआव लांनो होदो। चेकआपआव लांनानै आरोबा मा बुंहरो बेखौथ' जों मिथिला दायो। खरसाया 3 लाख 4 लाख ओरै जाहैगोन आरो। बिसि रेखा बर'आ फोरमायनाय बायदिब्ला न'खराव सानै गथ'फोरा गोजौ सोलोंथाइ लागासिनो दंमोन। नाथाय बिफानि बेबायदि गाज्रि थासारिनि थाखाय बिफाखौ जोथोन लानायावनो दिनैसिम फरायसालियाव थांनो हायाखै होनना। बेनिखायनो सुबुं अनफावरि रायजो राजा लोगोसे आथिखाल बिटिसि सरकारनिसिम बिसि रेखा बर'आ गोजौआव होनाय एकाउन्ट नाम्बार नङाब्ला QR क'डनि गेजेरजों जा हायो थाइसे थाइनै रांनि अनसुंथाइ हरनो थाखाय दिनै खावलायहरदों। जोंहा मालिकआ गारि सार्भिसिं खालामनो थांदोंमोन खामानि मावना फैनानै 7:50 बा 7:00 बेफोरबायदि जादों आरो जानानै सार्भिसिं खालामनानै फैबायमोन। फैनायाव थिग देउलगुरि सौका बारबोनानै एक्सिडेन्ट जायो। ओमफ्राय बे टाइमाव आरो आङो फुङाव माइ गायहैबाय गायना फैना ना हमफैबाय। ना हमना बे फाननानै आं न'आव मात्र सफायदोंमोनल'। ओमफ्राय सफायनाय लोगो लोगोनो माने एक्सिडेन्ट जादों होननाय खोनाना लोगो लोगो आं जेरै दङ एरैनो जों बिमा फिसाजो साइकेल लाना थांबाय। थांना सकआव खोनाहैबाय जोङो बे मानसिया इयाव गैला बर्नगाव लाना थांबाय पुलिसफोरा थिखांनानै होनना। ओमफ्राय थिगके बर्नगावआवबो जों आं बिफंखौ लिंनानै बर्नगावआव थांबाय। थांबा मानसिखौ नायहैबाय जि सिरियास आरो सुथाबबाय थादो। ओमफ्राय आंखौ आरो लोगो लोगोनो सासे बिहामजोआ बोना लाना फैबाय फै नों इयाव थानाङा आयै होननानै। ओमफ्राय लाना फैनानै दसे उनाव जोंखौ गुवाहाटि लाना थांनो होबाय। ओमफ्राय गुवाहाटि लाना थांनानै गारियावथ' ओरैबायदि सिरियास माने जोंखौ भाङाघराव लांनो होदोंमोन जों बेसिम लांनोनो हायासै। ओमफ्राय मालिकआ गबिन्द बर'। गामिया 2 नं फासिया डिस्ट्रिक्ट उदालगुरि हरसिंगा थाना गोलैयो। 21 तारिखमोन ना जुलाइनि 21 तारिखआव जादोंमोन। न'खराव जोंहा जों साब्रै दोङो फिसा खानै आंहा हिनजावसा खासे हौवासा खासे फरायबाय थादो। हिनजावसाया BA फरायबाय थादो आरो हौवासाया क्लास 9आव। मालिकआथ' मिस्ट्रि मावोमोन इदिनो जों सोलिबाय थायोमोन मायावबा खामानिफोर मोनबा आंबो मावो बेफोरबायदि न'खरखौ सोलिबाय थादोंमोन आरो जोङो। आंथ' मावनाया माने दैज्लाङाव दा ना मोनबा ना हमोमोन। माइ गायबाय दाथ' जेबो खामानियानो गैया आरो बेमारिखौ गारना थांनो हानायनि दा जेबो खाह'गानो गैथ'आ आंहा। दा मा परामर्श होदों डाक्टरा मा बुंदों? डाक्टराथ' दायो माने आरो खनसे दा चेकआपआव लांनो होदो। चेकआपआव लांनानै आरोबा मा बुंहरो बेखौथ' जों मिथिला दायो। खरसाया 3 लाख 4 लाख ओरै जाहैगोन आरो। बहानिफ्राय मोनखो एसेबां बुरजा फैसा? सब दाहार लाजोबदों आं इथिं दाहार लाजोबदो। दा बेयाव लांनो थाखाय दा आरो माने फैसानिबो बहुद गोनांथि जानानै फैदो आरो मानसिया जुदि बेफोरबायदि गोलैनानै थायो आं दाहारखौ मानिफ्राय सुख'नो हानो। मा जादों आघातआ ओरैनो मालिकआ खर'आ इखिनिया सुथाबब्रेजोबदो इखिनिया माने गावलांजोबदो आरो बे मेगन खाथियाव। ओमफ्राय आगदानि आखाइया बायदो आसि थाइसे जदो होनना खोनादो जों
दाथ' नायनोनो मोनाखै माने सब अपारेसन खालामना दोनजोबदो आथिङाव ओमफ्राय सिलाइ दोङो इयाव आगदानि आथिङानो आरो आन्थु जानजियावबो दोङो फेन्दायाव थाफिलावबो दोङो खिला खुन्थिफोराव दोङो बेफोर सब माने जखम गोनजा आरो दा मा लुबैदों नोंसोर लुबैनाय माने दाथ' आंहा मेन खामानि मावग्रायानो गोलैनानै थाबाय सोरबाफोर जुदि एसे एनै हानाय बायदिबा आंखौ मदद खालामबा आं मोजां मोनगोन आरो सोलिनायनि थाखाय आंहा माने ओरैबायदि गोब्राब जाना हायदो आं फिसाफोरखौ फरायहोगोन ना जाहोगोन लोंहोगोन ना बेमारिजों थागोन बिनि थाखायनो जुदि हाग्रामा साराबो बुहुत मानसिखौ मदद खालामनाय नुदों बिथाङा जुदि हायोबा आंखौ मदद खालामथो आरो जेब्लायबो जों सारदोनो दोङो आरो बेफोरबायदिनो थाबाय हागोन सारनिसिम माने आंखौ जुदि मदद खालामोबा माने रोजा रोजा साबायखर बावहरनाय थागोन आरो